खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी। दिनैनि साना बर' हारिनि थाखाय जोबोरैनो दुखु गोनां सान आरो बे दुखु गोनां सानानो जाहैबाय 1984 मायथाइनिफ्रायनो बर' हारिनि थाखाय बर' हारिनि राव थुनलाइ हारिमुनि थाखाय खामानि मावबोनाय आरो गोलाव सम मिरु बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि महरै बिबान लाबोनानै बर' हारिनि राव थुनलाइ बर' बिजोंखौ फोथांना लाखिनो थाखाय आरो बर' हारिनि मोनथायखौ मोननो थाखाय जुजिबोनाय दैदेनगिरि तरेन बर' बिथाङा दिनैनि सानाव रुंसारि जालांबाय। बिथांनि बेफोरबायदि हरखाबै रुंसारि जानायखौ रायजो नाङैनो दुखु मोननायखौ फोरमायदों आरो बे समाव गोलाव सम हारिनि थाखाय खामानि मावबोनाय सुबुं माहारिनि थाखाय खामानि मावबोनाय तरेन बर' बिथांनि जोबथा सोलेरखौ रायजोआरि मानजों बिदाय होगोन एबा जोबथा बिदाय होगोन होननानै बे समाव मिथिना मोननाय जादों। बे समाव मख'नांगोन दि बिथां तरेन बर' बिथाङा 1984 मायथाइनिफ्रायनो एबा 1955 मायथाइयाव जोनोम जानानै 1984 मायथाइनिफ्रायनो बर' थुनलाइ बिजोंनि खामानि मावबोदों आरो 2003 मायथाइसिम गासै 39 बोसोर बिथाङा बर' हारिनि राव थुनलाइ हारिमु आरो थामोनथायनि थाखाय बिथाङा खामानि मावबोदों आरो बिथांखौ मान होनानै तरेन बर' बिथांखौ रायजोआरि मानजों जोबथा बिथांनि सोलेरखौ बिदाय होनाय जागोन होननानै बे समाव मोनथिना मोननाय जादों।